guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनावहाय नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंनि उदालगुरिनि बाजाराव आंनि बिबोनां आरो आंनि मुटुखौहाय आङो लांनो नागिरदों आरो देखायहैनो नागिरदों। जोंनि भेरगाव बाजारा माबायसा, जोंनि भेरगाव बाजाराथ' एसे गिदिरानो, दा बिसोरबो नायनो बिराद लुगैदों आरो दाख्लैनिफ्राय बुंगासिनो दा आं बिथांमोनखौ आङो देखायहैनो नागिरदों। स' बिदिब्ला आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थादो लोगोफोर। सब डिविजन लाइब्रेरी बेरगावनिनो ओरैबायदि मानसि आरो नै खिन्थु टेम्परारिसो, माने प्लास्टिक टेरपल खोबब्रबफैनानै खालामफैनायनि आरो। मा एफा गरमलै, नायदो लोगोफोर बेरगाव बाजार। ब्लाउस नागिरबायदों लोगोफोर, बिखुनजो बेवाय बुरै गरमा हाला एरसोबायबाय जों गेला नायजों एब्रेबायना दं, एकदमबारे सिजोबबाय ओरैबायदि सायदुं। अयथासार बाजार खालामनानै मेंनानै मोनसे दखानाव जिरायनानै दं नै जों। आयं ना मा जायोमोनलाय? मादै। नै फेन गांसे स्पर्टिं गांसे लाबाय। दान्दिसे रेस्ट। वाटारमेलन बायनाय नै वाटारमेलन बायनाय नै एकदमबारे फिसा फिसाना बिदैयानो दंना गैयाथाय। बाजारा बिराद गिदिर टेम्परारि बाजार गोजा। जाया हायो हायोना। स' फाइनालि गाइस जों दायो बाजारनिफ्राय ओंखारबाय। नै आंनि आखायावबो फुल, गासिनि आखायावबो फुल आरो ना। नै ओरै मानियावबो फुल, ओरै नै फारौबो लाबाय जों। भिटामिन गरमथार बिराद। भिटामिन गैला बिनिया आंना बिबोनांनिया। नुवाखैबा सिगांनि ब्लगखौ नाय, बबाबो नायनि, बेनिखायनो फारौ जानांबाय बेस्राफोर। फाइनालि गाइस जों दायो बाजार खालामनानै न'आव मोनफैबाय। ओमफ्रायहाय बाजाराव बारा क्लिप्स लानाय जायाखिसै, एकदमबारे खस्थ' गरम सिग्लाजोब्बाय। दिनैनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो। मेंबाय आं, मेंबाय। दे दोनथ'नोसै, बाय बाय।